kok se Santinogor ni yang edisi bless ni. Halo. Sabo ka능. Madam ang BJP ni si. Ako sabo BJP ni. Panin bung tama bo jaga ni tama kai. Ani bung santos. Hmm. Oke tini je chini belbari blog ni theke kaisa ate tini borok nang ba je pus roi photo dojak mani binud je kri de. Binud nka somendra tini je Santinogor ni borok ate tini cerai do. Nang borni sa. Ang jompui ni ang oko Tagarjola mondol ni. Nang waisa ka santi bazani sa uta jaga waisa ka sa takar tola jampu. Khulungka ang Chironjit Tagarjola mondol ni general secretary. Tama mo. Chironjit da us kangon conference kok saya deh nono da Robi bhai. Okay. Program khaina hanai. Acha kok ongkha omai ko overtake khaye jodi joining program khaike angke. হ্যাঁ মানে মন্ডল নিতাম দাম তং নাই এবাকে जों ও এলাকা ও মাইকে কষ্ট খাই বিজিবি খাই তংনানি চিন্তাম দাম তং নাই হনো অবানি কাইসা মন্ডলনি সেক্রেটারি দে आं मन्डलनि जेनेरेल सेक्रेटारि नों मन्डलनि जेनेरेल सेक्रेटारि खांखे निनि एडभाइजर बाय सालायदि निनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बाय सालायदि बुजिखादो ताम सालायनायबा नों गामियानो सोंबा नोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टनो सोंदि निनि एडभाइजर प्रभारी तो गेदेनो एडभाइजर प्रभारी करि देनो डिस्ट्रिक्टनि नो अमाय कक सामाबे सुइया नांखे आं खानानि पार्टीनो रिजनरि ना नों कताल फायो अमाय कक सामानि कय बेले नों अमाय तेरा ककता सादि जों पार्टी बहुत कष्ट खाइजाक अमाय के जदि चुंनो बाटे खाइयो जदि खानादि सिरि सिरि दिन नरक जदि अमाय को बाटे खाइ चुंनो बाद्रुय नंग न तुयो जदि पार्टीओ आगरतला थांगै जयनि खाइनानि सिस्टेम तो खाइके ताकारजला रग बुसु बुजाखा नों साइमानो बुले हा नोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बाय कक सादि बै निनि प्रभारी बाय कक सादि अरे खानादि आं केबन सिस्टेम दंनामले आं केबन केर खाया सिस्टेम दंनामले निनो सिस्टेम दे फलो खाय नु नु सिस्टम ओवरटेक ताखालाय दे नु समुद्र संनो तुबोय नु सिस्टम ओवरटेक खाय दे हा नु समुद्र संनो तुबोय उसकांगो साय दे प्रतिमा दिसं फाइनाय जिसु जबनो फाइनाय तुबुदि मीटिंग खायदि प्रोग्राम खायदि सेटि खायदि पूरा सेटि खायजाक 250 300 जना फोर्स दंजाक नोंके ताम खायके बा आजाका नि बरक बियां थांगाबा हा नों आनो अमायके कक्ता सादि मैडम नों जोंनो खियाको नों उसकांगो बीजेपी हाबैका जों बीजेपी नि गोजामसे खोनादि नों नाके आंनि बिरुद्धे कमप्लेन खायो चीफ मिनिस्टर बिप्लब दमनो कमप्लेन खायो आनो पार्टी रिजन रनाके कमप्लेन रनाके कारे दिदि क्षमता दंखायके अमाय या बेले मैडम नि निजे बररो ओवरटेक सिस्टम खाय दंगो अमाय सिस्टम करे बेले निर्मल सं आलादा खायका ताबुक मंडल प्रेसिडेंट दल सिद्धांत खाई रेखा मंडल नि काइसे नियम दं बोले नियम नीति दं नरगो आदिनो नंनि बरक दग जे समुद्र सं ट्रेनिंग खायमानि उजान पाथालियो आजागो काइसा जॉइनिंग प्रोग्राम खायनान तंमानि प्रतिमा दि फाइना नोंनि जे आं बाय कॉन्फ्रेंस को कक साजाक दा रबि बाय हा फाइनाय खरसे बरकनि कोनो देखा गरै कोनो लेखा गरै आस फोर्स कोबामा अरेंजमेंट खाय लाजिबा सिनजा खाय रेखा नरक उल्टा मंडल नि बदम सेंगै थांका आं जेंला सेक्रेटारि आं सावो थारि नों साइदि जनजाति आनि खेताम चिनिको कोनो दाम करि जा ताबुक तिनी 250 जना बरक 300 जना बरक नरक खाइका ठीक আছে पार्टी काहाम कक सब खाइका पार्टी नि बगे काहाम खाइका कोनो आपत्ति करि चिनि तुमनो तो कक थाइसे सोंना नां बोले ओ जागा नों बायदा दंनाय ना स्टेट कमिटि बायदा दंनाय सब समयनो बाहायके हाके नरक अमहाय पार्टी सिस्टम करे मैडम आं सावो बिनोद समेन चंग्र बरक बाकी मिनि थांगाबा आं बासो कक साजाक बोले ओ जागा दं नों बीजेपी नि बरक करि दानि ताबो मैडम साइमान अको इनका कोन सिस्टम करि डायरेक्ट जदि आगरतला पार्टी बिसे थांगे जॉइनिंग सिस्टम दं खांके बीजेपी नि जों ओ जागा मंडल दंगो कोन लाभ करे जों रिजन रिसिनाय मैडम नोंनो खायसिदि ताकारजला नोंनो खायसिदि कुमलुं रग निर्मल संबुसु बुजाखा कयबार गाड़ी बखक जाखा कयबार नक सक जाखा कयबार तामंग जाखा तो किसे जों खायजाखा समां लेंजाक जों अबाय नरक जोंनो सियाको मैडम बहाय केरा जों बाय एकबार फनो नों मालायनानै दरकार नांजागलिया इम्प्रोडेन्स नांजागलिया नों मिनि कथा बरक मसे इम्प्रोडेन्स नांजागै दंग अरे आबो तो बिसाराम गंजबो मैडम न साका मैडम ना आं बनो जिबाय बोरै फाइका ब सिनियाको आबो ब जोंनो जों थांगाबले बिसाराम गंजबो मैडम न जों सिनिका पुस नाका पिक्चर नाका आफुरबनो ब जोंनो गाव लागेना किन्तु आसो कष्ट खाइ फाइजा जों
Madam, ang last kong no sanay, mondol overtake khai jodi norogomai khalai jodi nongni borok rok no jodi omai ke chubai kaham khaiman kai ke khai. TPF ni borok no BJP o sotik no BJP Sotik lama phonugoi jodi phonugia kare jodi omai ke overtake khai ke khai di kok kore. Tum to kono jaga nong no overtake khaya. Norok us kango district or setting khai ke state or setting khai ke protimadi phainai jisnu phainai high phainai. जों सेटिं खायका 200-300 जना फोर्स सीआरपीएफ जों जेबाबो साकाव मैगन खायका निनि एकटा बरकनि कोनो देखा गरै कोनो लेखा गरै लाजिमा खिनचा कक्से चिनि मण्डलनि बदनामंगि थाका डिस्ट्रिक्टआव मण्डल डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिंगायदि आं साका आं चिरन्जित सावो हनि सादि जेरा सेक्रेटारि सावनि सादि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट डाइरेक्ट साका डाइरेक्ट साका डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जे मण्डलनि बदनाम रविन्द्र देबरमानि बदनाम रविन्द्र देबरमा मण्डल प्रेसिडेन्ट अबनिसे बिनिसे अपमान पो इनके अमाय के तो सिस्टम चलिए बोले तिनि ताइसा समुद्र सं अमाय के ओबरटे खाइ पार्टी बिसे थांबाय आरो चुंनो बर कयबार साकाबा बिजेपि फाइना होनाय चुंनो एकबार बन दसा साकाबा बर ना जों नालिया ना जों बरक न पार्टीयाव जॉइनिं खाइरिले हनि साइरेका अमाय कोनो सिस्टम दं सागारादि माहाला कोनो बीजेपी करिखा स्टेट सिमिदा बीजेपी इनका बा स्टेट खादि आको तले बीजेपी खादि पाहारो ता खादि अब जोंनो अपमान खाइमा सकलाइसियो मैडम ताइ कोनो खाना करे खाइदि नमनि हाइके नर खाइदि